ভূপেন্দানি रोजाबनो रइसे মানুহৰ বাবে যদিহে কোনো নেভাবে ভূপেন্দা ওপৰত আছো যদি মোক অলপ চাবতা মই আপোনাৰ গানটো শিকি আছো মানুহৰ বাবে যদিহে কোনো নেভাবে दा बुरबे मा खननाय जादों बिलाय लाबो नों रोंगोन नालै जाम्बा रोङा जाहैलै আপনার নামটা বানেশ্বর নার্জারি ओमफ्राय ভিলেজ জিবিনং বিষ্ণুমুরি আপনার নাম কি বানেশ্বর নার্জারি আপনার দেউতার নাম কি বানেশ্বরে নাকি আপনার দেউতার নাম কি ফাদার নাম হয় ফাদার নেম হদি আছে মই আপনার নাম কি আপনার নাম বানেশ্বর নার্জারি ओमफ्राय ফাদার নেমটা রবীন্দ্র নার্জারি ঠিক আছে রবীন্দ্র নার্জারি গোবিন্দ রবীন্দ্র बादि मोनो नोंखौ नुबोलानो आङो बांग्रि मावनाय बादि मोनो नोंखौ नुबोलानो आङो संगिना फामफुलिनि मुङा नोंनि मा हेलेना लिपिका मुङा नोंनि मा अरजे देग्लायनि बोसोर गोदाना हेपि निउ इयारा बादि मोनो नोंखौ नुबोलानो आङो बांग्रि मावनाय बादि मोनो नोंखौ नुबोलानो आङो दिनै मिस्टार जौ बरगयारिया बिथाङा जोंनि न'खरखौ सिफायनोबो हायो थेर बेथेर खालामनो हायो सोरखौबा जोख्लाबनानै खुख्लाबलायनोबो हायो बिथांनि जोनोम साननि थाखायनो आं दिनै बिथांखौ उइस खालामनो सानदों साना सानजाखै हाबाखै सोनाबखै ओंखाराखै थेवब्लाबो आङो बिथांखौ उइस खालामनो सानदों हेपि बार्थडे डियार जौ हेपि बार्थडे डियार जौ हेपि बार्थडे डियार जौ बेबायदिनो मोनलोंबाय थानो मोनथों इसोर आफा बोराइ बाथौ जुगे जुगे हामगोन जेबोआनो गैथारा माबायदि लोंगोन आं खुगायावसो ज्राव खालामनोसैदां आङो ना बेखौ बोरै लोंगोन जेबोआनो गैथारा माइ हानोसो फैदों आं फोथाराव सबायजों आरो साम'जों दासो जानानै फैदों आं दाबो ओंखारमाराखै नामाब्रा बियो बोरो मटरालाय माथो दाबो फैयाखै बेखौनो केस नोंसोर हिनजाव खुगाफोर ओइ रोंगौ होननानै सालाखौ बेबायदि दाफिदोंलाबायलै देलायनाय आदार जालायबायदां मोसौ हालिनो हाबजालायनाय बे गन्थं हंलालाखौ लानानै बेसेबां देलायबाय थायो बियो बेबादि देलायनो गोसोबा बिउटिफोराव थांनानै देलायहैलाय मेरला मोदोम नागार दं नोंलाय नों गावखौनो खोब एक्टर बायदि मोनदों नोङो ट्राक बोराय मोखाङानो साइथिं सेर प्लास्टिकखौ लाहैदो नोङो सानजाथिं मानसि फैगौ सोनाबथिं लासै लासैबो सोनाबहा रावबो गैया खोलाहाथिंजायबो रावबो फैयाखै दिं थिके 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 दिं लासै हेलो सोरमोनलाय हेलौ जारौ आंसो बारखोबारानि आंनि मुङा मदन आदाया मा मावो आं क'क्राझार इउनिभारसिटियाव फरायो नोंहालाय ए आङो क'क्राझार कलेजावनो फरायो मुङालाय श्री ए मोजां मोजां आयु नामाबो मा एलिब्रा मा लेंहरामोन आयु हु आर इउ सोर नोंलाय आं देरासारखौसो लोगो हमनो फैदों सोरनि दाहोना नोंलाय नों आंखौ सिनायाखै सिनायाखैब्लालाय जेबो नंला दे
आं बाव सिनायथि लानो फैयाखै बुं खामानिया मामोन आय' बोरो नोंनि बे साइज गैयै बाथासिरा ड्रेसारालाय ना आंखौसो गिनानै सोरनिबा न'नि उखुम मुदायावसो गाखोनानै थाहैबाय नामा थाव गोथां गैयै ओंख्रि आयौ माथो राखेबसो माहाजोन मोनबाय नोंहा माहाजोनलै मोनबाय नामा लाजिदों नोङो मालायखौ बेबादि मालाय आंनि माहाजोनाव बिब्दि थाङै थाङै एरला होनानै आंखौ गोसोथोनायखौनो खारहोग्रा सोर एराब्रा माला आं एरथ्राखै हैमानि फिसा मालाय जेराव थायो बेवहायनो एरै एरै रुवाथिफोरखौ खारहोग्रा दाख्लिबो सालान बाथा बारियाव थाबाय बेखौबो नोंनो